आंना लोगोफ्रा गासिबो मालाय बिमा बिफानिफ्राय मोजां गारि मोनजोब्बाय जायोलै बाबा जायो नों बेखौनो सालायथ' आं बुजायलै जेबो खिन्थु आंनो गाबोन फैसा नांगौ हाब माब्रै इसिबां अखा एमब्रालै आंनो साखा खब्रैखौसो नांगौ आं बे खब्रैनि साखाखौ सालायबाय थाया नोंफाखौ फानदो खब्रै बायनोब्ला नोंखौ फाननाय खोथा नङाब्रा नोंनि सम्पथियाबो आबौ होलांनायसोलै नोंनि नङा दे आं माबा मोनसे खालामगोन दे आं माबा मोनसे खालामगोन गाबोन नांगौ आंनो ओइ बिमा नुबाय साला जथ' बिमा खालामदों साला बेखौ खेंनिल' माथो हिनजाव सुरिफोर बायदि ओंखारख'नो हायि मानसिफ्रासोलाय गोदाव सोरावनो थांगासिनो दं र' आच्छा माथो जाखोब्रा दा अमा बेदरखौ मोननाय नङालै सानजौबा सानजौनायखौ नुवाखै थांसोना जादों फैबाय माथो ए सिन्देल दंसै सिन्देल देलै माबार खेंख्रा बे खिनायखौ नेबाय थानो बारा माबाखै रथागुना 아니 씨발 가끔씩 자냐고 lum냐고 살아 수도 비싸 이제 살아보래 माथो साखाखौ ब्रेसेब्रा खावना लाबोखो ना सोरनिबा भारासो लाबोखो थाखा फैसा थानानै गारिखौ खावो बुरभक वा बिराद सासेना हामसिन जालांबायलै मानसिया बियो माथो फाथ्रा नोंसिनि थाखाय जेबो खामानियावहाय आङो बेबायदि लेट जाबाय थायोलै मा जालायखो बिदिलाय नंगौ नांगौ बिदि गारिखौ इसिखौ बाइकखौ नारनानै गारि गाबोन खा माथो फेक्ट्रि डायलग होबाय थाग्रा थाब नारदो दे Salah. Bang terus halulin juga. Masalah. Ini tu salah. Harau watau salah. Kami jalan. Kami jalan. Master. Saya cepat. Ini bukan mana. Lari. Hai, masih lagi jalan. Hei. Mana sih dia? जाबाय दाना सिख्लाफोरखौसो फैमारदो मा जाबावनांगौ लांलाय थैबाय दाथ' हाब्रुजा जाजोब्बाय मादा उनाबा बान्दों बेयाव मानसि सासे नेदों जोङो लोगो फैबावनांगौ दं माने थांगोन आरोखि जों बेरायनो जोंबो बाजाराव थांनो नागिरदों दे हेंखा नारफिनदोलै थांजोब्बाय नारफिनदो दे नारबावनो नोंनि थाखायनो आङो बेसेबां खस्थ' खालामना थांनो गोनां जादों एसे मोजां सिख्लाफोर बालें थांदों साला बेसेबां लस जादों आंहा साला आंनिबो दाय गैयाब्रा बाहाय मा नोंनि दाय गैयालाय लामायासो गाज्रिना लामासो गाज्रि बियो आरो नारबावनोसो थिनहरनि बियो नारबावनो माथो जोलाबायलै बाबलाय माथो फै गारि फै नारबावनोसो होनबा मोनजासोरो नारजों आं गाखोनायसै आं हमदों दे आं रोंखानायखा आंबो बुजिनायबो बुजियै बायदिरा मोनखाथारसै हनै साइकेल मारो मेंबाय आं बुजिदो एसे आरे सासे मास्टारनि फिसालाया बेबायदि गारि नारफैयो नामा मोनदों
뭔데? 핸들 나무 자고 올래. 너무 맞아 그. 나라도 전화를 서. 인간이 맞아. 뭐 기가 신노. 아이, 능 가봐. 그러 수로만 씨. 나를. 맞아 그브라. 지금은요. 맞아 그. 나 홀래. 에르나 홀래. 바비. 나도 좀 만나 올래. 만드. 우라 그나 마파 오늘. 저 마동 미친래 마비. 내 가다봤나 회의 파업될 놈을 로 지금 뭐 평소에 오지래 그 정도 뭐지 가만 먹은데.